नोंथांमोना मोनथिनानै मोनदों आरो गोबां खोनानोबो मोनखांबाय जानांगौ बिटिआरआव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय Bpf सरकारा फैफिनसिगोन होननानै नाथाय बे बाथ्राया गासैबो नंखाय बांसावनाय बाथ्रा नोंथांमोना बेखौबो मोनथिनानै मोनबायबो जानांगौ दि आसाम सरकाराबो 1 बोसोर आबुं जाबाय बेजों लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डॉ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा फोरमायोदि बे 5 बोसोराव बिटिआरआव गुबुन मोनसे गोदान जागोन बियो माब्लाबाबो जाया दायो जा सरकार सोलिगासिनो दं बेनो 5 बोसोर थाबाय थागोन होननानैबो फोरमायो लोगोसे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 1500 कोटी रां होदोंमोन नाथाय बेखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा 2000 कोटी रां होनाय जासिगोन होननानै भारतनि नोकर मन्त्रि अमित शाह बिथाङा मैया फोसावनानै गालांखाबाय बेखौ लानानै दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आबो आथिखालाव ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे इउपिपिएलनि हेंथा दोलो Bpfनि माखासे सुबुंफोरा बिटिआरआव Bpf सरकार फैफिनसिगोन होननानै नंखाय बांसावलाबायनायनि सायाव गोख्रों फिननाय होयो डाङरियार नेतृत्वत बिटिसित जी उन्नयনৰ ঢল বৈছে সেই উন্নয়নৰ যাত্ৰা কেতিয়াও কোনো শক্তিয়ে আমাক স্তব্ধ কৰিব নোৱাৰে মিত্ৰতা বহু যুগলৈ থাকিব ইয়াক কোনেও ভাঙিব নোৱাৰে এটো নিশ্চিত কথা मैया तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुक्लाय सेरफांनि जि कालसिनि होननाय थावनि बेयाव सेन्सर्ड 2 माने भारत सरकार एबा भारतआव मध्य प्रदेशआवल' दङमोन बियो दा नैबे जोंनि बिटिआर ओनसोलाव सा सानजा भारतनिनो नैथि बियो मोनसे वर्कशप जेराव हाथियार बानायनाय फाहामनाय जागोन बेखौ गायसनफैनायनि थाखाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनिसिम साबायखर जासिबाय आरो साबायखर जासिबावगोन जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बोसोरफ्रोमबो जौगानो थाखाय 500 कोटी एबा गासै 1500 कोटी हरनायनि खोथामोन नाथाय बेखौ बिथाङा मैया बारायनानै प्राय 2000 कोटी हरनायनि खोथा बुंबाय बेखौ जोङो आवगायनिफ्रायनो बुंबाय थानाय जादों जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बुंबाय थादों जे बे जिखिनि फैनो गोनां रां बे रांखौ सुबुं जौगानायनि थाखाय बाहायनाय जागोन होननानै बुंनाय जादों दा सुबुं जौगानाय होननानै बुङोब्ला जों बिसेसকৈ सोलोंथाइनि जि फसंथानफोर दङ बायदिसिना इडुकेसनेल इन्स्टिटिउसनेल टेक्निकेलानो होन सिभिलानो होन आरो जोंनि जायफोराव जोंनि लाइमोनफ्रा जायफ्रा बेकार लाइमोन बिथांमोना खामानि मोनो बेबायदि माखासे अनुस्थान प्रतिष्ठाननि थाखाय बे रांखान्थिखौ बा बे रां बावजाखौ जोङो बाहायनो थाखाय साननाय जादों जोंनि रायजो राजाफ्रा जुदिअ राजखान्थि भाबै बांसिनहै माने सांग्रां जानो हायाखैब्लाबो नाथाय राजखान्थिनि खोथाखौ बुजियो रायजोफ्रानो जिहेतु भट होनानै जोंखौ दैथायहरदों रायजोफ्रानो प्रमद बर' बिथांखौ बिटिआरनि चिफ जानायखौ खावलाय लुबैजानानैनो दैथायहरदों बे हिसाबै रायजोनि लुबैनायखौ सोरबा दैदेनगिरिया बोखारनानै सोरखौबा फज'नो हानाय बेबायदि गोहोखौ जोङो नुवाखै समाव बिटिआरआव जोङो मात्र 12थाल'सो जोङो देरहादोंमोन इउपिपिएल हिसाबै दा Bpfआ 17ता देरहादोंमोन आरो बिजेपिआ मोन 9 दा बेयाव बिजेपिआ थोंजोङैब्ला मोन 17 देरहानाय दोलोजों लोगो जानांगौमोन नाथाय बिथांमोनखौ लोगो जायालासेनो मोन 12 एबा इउपिपिएलजों लोगो नांनानै दानि बिटिआर सरकारखौ दादों बिनि ओंथिया बेनो जे जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जि मोनसे दाङाबाजि सोमजिबाय थादोंमोन हाथियारनियानो होन बा बायदिसिना सोमावसारनाय सोलिबाय थादोंमोन बे जाहाथे जोबदों आरो बे जोबनायखौ आबुं महर होनो थाखायनो जायफ्रा सोमावसारारि आफादफ्रा इउपिपिएलआव हाबनानै थाबाय दा बेखायनो इउपिपिएलखौ लानानै सरकारखौ दानाय जादों आरो दिनैनि थारिखआव सोरबाया बुंदोंब्ला बा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेनगिरि बिथांमोना जुदि बुंदोंब्ला हाग्रामा महिलारिनि चिफ जाफिनगोन होनना बुङोब्ला दिनै Bpfनि आखायाव 13थाल'सो सिट दङ दा बिथाङा जुदि सरकार दानोब्ला 8टा एमसिएलए नांगोन दा बे 8टा एमसिएलएखौ बुथुमनाया सहज बाथ्रा नङा दा बेखायनो आसामनि गिबि मन्त्रि बिथाङाबो बुंबाय मैया इनडाइरेक्टलि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो बुंलांदों जे नैबे 5 बोसोराव सोरबाखौ लानानै बिटिआरआव सरकार दानायनि खोथा बे खोथाखौ माब्लाबाबो सानाखै बे बाथ्राखौ बिथांमोना रोखा बुंलांबाय आरो आं बेखायनो दिनैनि नैबे आसाम सरकारा 1 बोसोर आबुं जानायनि सानाव जोंनि बिटिआर ओनसोलनि गासिबो रायजो राजाखौ खावलायदों जे राजखान्थिनि जि गोहो बे गोहोखौ बिथिं बिदि दोहौ बायदि थांलाय फैलाय खालामनायनि खोथाखौ सिन्था खालामालासिनो जोंनि बिटिआर ओनसोलखौ सुबुंखान्थि भाबै
रांखान्थि सोलोंथाइ गासैखौबो जौगाहोनो थाखाय प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय सरकार बे सरकारा जिहेतु थांखि लादों बेखौ बयबो जाहाथे मदद होलाङो आं बेखौसो खावलायहरो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360